सिमेन्ट दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि 35थि जख'न्थाइ फैगौ जानुवारिनि 4 अक्ट'आव जानो गोनां जि हाबाफारिखौ नोजोर बोनानै दिनै जि लाइ खुन्था गायसननाय बे हाबाफारियाव जोङो सिमेन्ट दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि हांख्रायनाय बायदियै बोखावजायै लखिमपुर जिल्लानि दुलाराय बाथौ गौथुमनि दौरि हान्जानि गाहाय नेहाथारि एस' स्वर्गियारि बिथाङा जोंनि गेजेराव मोनफैनानै जोंनि जि लाइ खुन्थाखौ सिमेन्ट दख'रानि लाइ खुन्थाखौ जि गायसननानै होफैबाय। दा बेवहाय जोंहा फैबाय थानाय जि 4 जानुवारियाव जि जानो गोनां जि हाबाफारियाव जोंनि जि गेवलां मेल जागोन, लोगोसे सिमेन्ट दख'रानि जि जख'न्थाइ जागोन, बे हाबाफारियाव जोंनि सिमेन्ट दख'रानि सिङाव थानाय गासै बर' गामिनि जि लाइमोनफोर, गामिनि गागि आफादगिरिखौ गामिनि जि गागि आफादगिरि बिथांमोनजों लोगोसे गासै गामिनि लाइमोनफोरखौ जों बेवहाय बाहागो लानायखौ जों लुगैगोन। बेवहाय जोङो थुनलाइ बादायनायनि जि खन्थाइ बादायनाय जि हाबाफारि बिथिंफोरखौ लादों। जि गेवलां मेलाव जोंहा जों हांख्रायनाय बायदियै दुलाराय बर' फरायसा आफादनि सोलोंथाइ नेहाथारि बिथां सारा जोंनि गेजेराव मोनफैगोन आरो बेवहाय मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि सासे नेहाथारि बड'सा ब्रह्म साराबो मोनफैगोन आरो धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि हिरण्य साराबो जोंनि गेजेराव मोनफैगोन आरो बेवहाय जोंनि हालामाव थानाय गुबुन गुबुन माहारियारि आफादनि जि आफादनि दैदेनगिरि बिथांमोनाबो जोंनि गेजेराव बे गेवलां मेल हाबाफारियाव मोनफैगोन। दा बेनिखायनो मेहेरगोनां खालामनो थाखाय जोंनि सिमेन्ट दख'रानि हालामाव गोलैनाय जि गामिफोर बिथांमोनखौ जों लोब लोब फैनानै बे हाबाफारियाव बाहागो लाफैनो थाखाय जोङो सिमेन्ट दख'रानि जानानै जोङो गुरैयै खावलायहरनाय थाबाय। आङो फंनैसो बुंनो थाखाय सिगांनो दा जोंहा सिमेन्ट दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि खुंगा 35थि जथुम्मायाव आं बेखौनो खावलायनो नागिरोदि जोंहा गोबां जोंनि ओनसोलाव आरो जोंनि आन्सलिकआव सिमेन्ट दख'रा आन्सलिकआव जोंहा गोबां सोलोंथाइनि सायाव गोबां गोबां बिथिङाव गोबां सोलोंनो गोनां खामानि माबा दोङो। बेनिखायनो आङो फैगौ 35थि दुलाराय बर' फरायसानि जथुम्मायाव जानुवारिनि 4 अक्ट'आव आङो गाव प्रधान जानानै आङो आंनि ओनसोलनि गासैबो रायजो राजाजों लोगोसे फरायसा फरायसुलि गासैखौबो बाहागो लाफैनो थाखाय आंनिफ्राय खर' गंग्रायै खावलायनाय थाबाय आरो लोगोसे सिमेन्ट दख'रानि सिङाव थानाय गासैबो रायजो राजाखौबो बै दिनखालि फैनानै गोगोमै बाहागो लाफैयो। बेनि थाखाय आङो गाव प्रधान महरै खावलायनाय जाबाय। गोजोन्थों।